लोगोफोर नोंथांमोना स्क्रिनाव मोनसे सेन्टेन्स नुदों दिसपुरनि दरजाखौ जोखावहैगोन बा जोखावगोन। स' दिसपुरनि दरजाखौ सोर जोखावगोन बेखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ मिडियायाव आरो बेखौ बुंदों बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बिथाङा। बे बाथ्राखौ बनजित मन्जिल बिथाङा बुंदों। बनसुनि सोमोन्दै बांद्राय एसेबां आंनियाव मेम'रियाव गोसोआव गैया बिथांमोननिया सोर सोर बिबानगिरि दङ, नाथाय आं बिथांखौ सिनायो बनजित मन्जिल टाइटेला मा आं मिथिया, नाथाय बनसुनि बिथाङा सासे नेता, सासे दैदेनगिरि। स' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंदों दिसपुरनि दरजा जोखावहैगोन। डेट मिन्स बिथांमोना माखासे बर'फोरनि मोन्थाय बा माखासे बिटिआर गोजोन गोरोबथानि थ्रयै माखासे जि बिटिआर सरकारा सोरनोबा हानि मोन्थाय होनाय, गरखाफोरनो हानि मोन्थाय होनाय, बायदिसिना नन ट्राइबेलफोरनो हानि मोन्थाय होनाय बायदिसिना बेबायदि आरो माखासे इस्युखौ लानानै बिथांमोना आसाम सरकारनि हेंथायै भारत सरकारनि हेंथायै बिग्रायबोगासिनो थादों आरो आसाम सरकारनि हेंथायै बिथांमोना बेबायदि खालामनो थांगासिनो दङ एबा खालामगासिनो थादों। फिउचाराव खालामगासिनो थागोन बिथांमोना बेबायदि। आरो बे बिथिङावनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोनसे बाथ्रा बुंदों जे दिसपुरनि दरजा जोखावहैगोन। बबेखानि बिथांमोना दरजाखौ आथिंजों जोखावहैथारा बेखौ बयबो मिथियो, नाथाय सासे नेतानि थाखाय सासे दैदेनगिरिनि थाखाय बबेखानि पलिटिकेल लिडारफ्रा बेबायदि बाथ्राखौ बुङो जाबायदि राकेश ब्रह्म बिथाङा जोगदावनाय बाथ्रा नङा होमबा। स' पलिटिकेल लिडारफ्रा नो डाउट बुङो, नाथाय बबेबा आफादनि जाय जोंनि बर' जातिनि जौगानायनि थाखाय, जोंनि बर' जातिनि थांना थानायनि थाखाय, जोंनि बर'नि मोनफ्रोम जेंना जेंसिखौ माने डेम'क्रेटिकेलि दाबि खालामग्रा सुबुंफोरनि दैदेनगिरिफोरा, आफादफोरनि दैदेनगिरिफोरा जुदि जोखावहैगोन, बुखावहैगोन, सौखावहैगोन, बुदला बुसि खालामगोन, बुफाय बुसि खालामगोन, माने गारनाय नङा, जुदि ओरै जायोबा जों ओरै खालामगोन, जोङो सब फारसेनिफ्राय सेवहांगार खालामजोबगोन, गावथारजोबगोन, गावख्लाबजोबगोन, बुख्लाबजोबगोन, बेबायदि बुख्रुब सौख्रुब जोख्रुब बेबायदि भाषाया दा जानो समायो। स' बिथांनि जि सालाय बे सालाय एसेथ' दोरोदलांदों, बिथाङा बेबादिखौ लागाम होनाया मोजां जागोन नामा आं बेबायदि सानो दे। स' बिथांमोना जाय टारगेट लादों बे टारगेटखौ माने भेरि वेलकाम खालामो, साबायखर बावगोन आरो। स' बेबायदिखौ जों लुबैयो डेम'क्रेटिक भाबै सरकारनि हेंथायै बबेबा मोनसे दाबि दावाखौ जुदि बेवहाय जुदि लिगेल दंबा बेखौ जोङो बिग्रायनाया मोजां। बेखौ जोङो सरकारनो मेम'रेन्डाम गथायनायजों लोगोसे डेम'क्रेटिक भाबै जों धरनाबो होनांगोन, होस्रिख्रावनोबो नांगोन। नाथाय बिथांमोननि जुदि खुगायानो जुदि लागाम गैयै जायोबा खिन्थु बिराद अपमान जायो आरो जातिया, बे मोनसे जोबोर गिदिर जेंना। स' बिथांनि सालाया हरखाब बोरै फिस्लायलांखो मिथिया, जोबोर मोजां बाथ्रा बुंनायनि गेजेरजों बिथाङा जोखावहैनायखौ बुंनानै लाबाय। स' बबेबा आफादनि दैदेनगिरि जानायनि उनाव बै आफादनियाव सोरबा साংबादिका फैनानै, सोरबा रिपर्टारा फैनानै, खौरांगिरिया फैनानै सोंनायाव जुदि जोखावगोन सोदोब खोनोबा, स' बेयो जुदि बै जाय नेताफोर जायफोरा सरकार सालायबाय दं, जायफोरा गेदेर अफिसार, जायफोरा जोंनि बर' हारिनि थाखाय खामानि मावदों, बिथांमोना खोनानानै माबायदि मोनगोन? एसे असदा नांगोन, एसे बोरैबा लासिंसिं बादि नांखाङो। बेनिखायनो बै जोखावगोन सोदोबखौ बुङालासिनो दिसपुरनि दरजाखौ जों सोमावग्लुंगोन, जाय दरजाखौ जोंनो थाखाय खेवथारनांगोन आरो बे दरजानि थ्रयै जोंनि माखासे मोननांगौ मोन्थाया आरामसे स्राय फैनांगोन ट्राकआव गाखोनानै। बेबायदि टाइपनि कमेडि खालामनानै बुं बा बेबायदि रोखोमनि सेन्टेन्स बुं जे दिसपुरनि दरजाया जोंनि थाखाय फांथेनानै माब्लाबा थानो हानाय नङा आरो बे दरजाखौ जोङो डेम'क्रेटिक भाबै फोरजाखान्थि मेथडजों खेवथारगोन आरो सरकारखौ बाध्य खालामगोन जोंनि थाखाय बै दरजाखौ खेवनानै जोंनि माखासे मोननांगौखौ जोंनो होगोन बा जोंनो दरजा खेवनानै मा खालायो, माखौ नांगौ बेखौनो लानो हागोन। अके, जों मानिबाय, बेबायदि बुंहोनो हागोन। बेबायदि बुंबाबो जागौमोन, नाथाय जोखावगोन होननाय सोदोबा बुंनो थाङोबा माने बेसेन गैयै, भेलु गैयै, अपमान खालामनाय बेबायदि जादों। खारन बै दरजानि आन्दोआव, दिसपुरनि दरजानि सिङाव जोंनि माखासे नेता बिथांमोनाबोथ' दङ, अफिसार बिथांमोनाबोथ' दङ, नोंथांनि बर' फिसाफोराबोथ' दङ ना। स' माखासे ट्राइबेल सुबुंफोराबो दङ ना, बेवहायथ' ट्राइबेलखौ लानानै नालाय दावहाया। स' माखासे ट्राइबेल सुबुंफोराबो दङ, बिथांमोनखौ बाध्य खालामनांगोन। बिथांमोना बै दरजानि सिङाव हाबना दङ, स' बै दरजाखौ गावसोर सिङाव हाबनानै बाखिनि थाखाय फांथेबा जानाय नङा, बेफोरखौसो बुंनो हानांगोन। स' बेबायदि टाइपनि सेन्टेन्स बुंनाया मोजां होननानै आं सानो। बबेखानि गोबां सानगोन हु आर इउ
जोंखौ सोलोंनो नोंथाङा सोर नोंथाङा जोंनि नेताखौ सोलोंनो सोर बेबायदि बुंगोन नाथाय आं बिनि थाखाय बुङाखै गियान होनो थाखाय बोसोन होनो थाखाय मायबा एजुकेट खालामनो थाखाय बे बाथ्राखौ बुङाखै नाथाय बे सोदोबखौ जानो सासे लिडारा बुङो नोंथांमोना बबे माहारियारि आफादनि बबे जातिनि बबे माहारियारि आफादनि जायफोर माहारियारि आफादा जोबोर माने गावसोरनि हारिनि जौगानायनि थाखाय खामानि मावबोदों डेम'क्रेटिक भाबै बैसोरनि लिडारखौ नोंथाङा माब्ला जोखावगोन बुखावगोन सौख्रुबगोन बुख्रुबगोन बेबायदि खोनाफेरदों लोगोफोरा स' बिनिखायनो बेबादि खालामोबा मा जागोन जोंहा एसे जेंना जानो हागौ जोंनि हारिनि खामानि मावनानै जेंना जानो हागौ बेबायदि जुदि वर्डआ सालाया जुदि फिस्लायलाङोबा टां स्लिप जुदि जालाङोबा अब्ला जोंनि लिडारखौ मानिगोन सोर मा लिडार बिलाय खुगायानो लागाम गैया बेबायदि आरो लोगोफोर बेनि थाखायसो आं बेखौ बुंदों स' बे बनसुनिल' बाथ्रा नङा जायखिजाया एबसुनियानो जा बबेबा आफादनियानो जा बेबादि सालाय फिस्लायनाया मोजां नङा जोंनि हारिनि थाखाय जोंनि बर' हारिया आथिखालाव बहुत सोद्रोम जाबाय बहुत डेभेलप जाबाय बहुत सोलोंथाइ मोनबाय स' बिनिखायनो जों आरो बेबादि फिस्लायनो गोनांथि गैला सालायखौ फिस्लायनो गोनांथि गैला बे बुख्रुब सौख्रुब जोख्रुब सौख्रुब बुख्रुब बुफाय बुसिनि जुगा गैलिया लोगोफोर बिनिखायनो जोंनि खुगानि रावाव मा जानांगोन सोद्रोम रावजोंनो जों नांनो हानांगोन सोद्रोम रावजोंनो जोङो सोरनिबा गोसोखौ गोजोन होनो हानांगोन बे रावजोंनो बैबादि जोंनि माखासे मोजां मोजां कर्मनि थ्रयैनो नांथाब नाजानायनि गेजेरजोंनो जोङो बै दिसपुरनि दरजाखौ खेवहोनो हानांगोन बेसो स' न' डाउट बिथांमोना जोखावथारगोन बेखौ गोबाङानो साननो हागौ दे खायसे खायसे मानसि साननो हागौ जोखावमारगोन नामा थांनानै न' बिदि नङा बेवहाय जोखावगोन सोदोबनि ओंथिया जाहैबाय मा आथिंजों जोखावनायखौ बुङाखै ओरैबायदि मोनसे सोमावग्लुंगोन ओरैबायदि मोनसे बाध्य खालामगोन सरकारखौ जे दिसपुरनि दरजाया जोंनि थाखाय गेवथारनांगोन जोंनि बाथ्राखौ आसाम सरकारा हिमन्त बिश्व शर्मा सारा बा सरकाराव थानाय जायफोर नेता फिसा नेतानिफ्राय लानानै गेदेर नेता मन्त्रि एमएलए दङ बिसोरो मानिथारनांगोन भारत सरकारा बर'फोरनि बनसुनि दाबिखौ मानिथारनांगोन बेखौसो बुंदों खिन्थु गोबाङा आथिंजों जोखावनायखौ बुजिदो जास्ट आं बुंनाया जाबाय मा रावा गोदै जानाया मोजां गोखाबाबो माने अपमान खालामनाय जानाङा स' बेबादि रावखौ जोंनि नेताफोरा माब्लाबो बुंनाङा ओंखायनो आङो बहुत क्रस खालामना होबाय लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरदो स' बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मा नलेज मोनखो आं मा बुंनो नागिरदों बे बुंनो नागिरनायखौ नोंथांमोना जुदि बुजिदोंबा नोंथांमोना कमेन्टआव लिर मा जोंनि नेताफोरा जोंनि दैदेनगिरिफोरा बर' जातिनि मोजांनि थाखाय जायफोरा खामानि मावो बिसोर बेबायदि रावखौ बुंनांगौ ना बुंनाङा बेखौ नोंथांमोना कमेन्टआव लिरथार लोगोफोर आरो कमेन्ट्सनि थ्रुयै हायोबा नोंथांमोना आरोबाव एडभाइस होबाव नोंथांमोना आंखौ रायनो हागोन खोथा गैया नाथाय नोंथांमोननि रायनायाबो जुदि बहुत जुदि गाज्रि रोखोमनि जायोबा बै रायनाया जेबो भेलु गैया बैबायदि रायनायखौ रावबो एक्सेप्ट खालामा लोगोफोर नोंथांनि रायनाया नोंथांनि सिमावनो थागोन बे माब्लाबा स्प्रेड जाया स' रायनायाबो लिगेल दं लोगोफोर नोंथाङा जुदि नेताबा नोंथांनि रायनायाबो नेता बायदि जानांगोन नोंथांनि नांलायनायाबो नेतागिरिनि बायदि जानांगोन दैदेनगिरिनि बायदि जानांगोन कामान्डारनि बायदि जानांगोन सासे कामान्डारा जुदि गावनि सान्थ्रिखौ जुदि गाज्रि होननानै रायोबा अपमान खालामबा जुदि माने उत्साह होआलासिनो बेखौ जुदि हाखर गोथौआव खोलैनाय बायदिसो राव बुंबा बेखौ जुदि इनसाल्ट खालामबा नोंथाङा कामान्डारबाबो बै दावहायाव जेनगोन स' कामान्डारनि खुगाया मा जानांगोन अरायबो मजबुत गोथार गोग्गो स्ट्रं आरो उत्साह गोनां जानांगोन आरो अपमान खालामनाय जानो मोननाय नङा लोगोफोर बुजिबाय बिदिब्ला नोंथांमोना 2025नि फेब्रुवारिनि गेजेरावहाय आसामावहाय आसाम एसेम्बलि जानो थांगासिनो गतिके बेयावहाय बर' माहारि फरायसा आफादा गिबि खेब बे बनसुनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि जि थांखि बे थांखिखौ दिनै दिसपुरावहाय जोङो धरना लाहैनायनि जि थांखि बे थांखिखौ दिनै जोंनि बे दिनैनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभनि गेजेरजों दिनै लानाय जाहैबाय दा जों फेब्रुवारि मार्चआवहाय दिसपुरनि दरजाखौ जों जोखावहैनाय आरो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि बे धरना बेखौ जों लाफुंनाय जासिगोन आरो बेजों लोगोसे जों गुरै बनसुआ जों खावलायो जाहाथे बे हाबाफारियाव बे दिसपुरनि जि धरना बे फैबाय थानाय फेब्रुवारिनि आसाम एसेम्बलियाव जि लानो गोनां बनसुनि हाबाफारि बे हाबाफारियावहाय बयबो आसामनिनो मोनफ्रोमबो ओनसोलनिनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ लोब फैनानै जों बाहागो लानो थाखाय जों गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय जिथु मासबाद रेभिनिउ सार्कोलावहाय जिथु ट्राइबेल बेलेन्ड ब्लक दानि बिटिसि 6 शेड्युल गोलैनाय बे एरियायावहाय
जिथु नन ट्राइबेलफ्रा जिथु हानि पाट्टा मोन्दों बेखौ खोनानानै जों जोबोद दुखु मोन्दों। जिहेतु जों मिथिनो मोननायावहाय जे माजबाट सार्केलावहाय गोबां नन ट्राइबेलफ्रा दिनै कास्टलेन्डनिफ्राय ट्रान्सफार खालामनानै जे बिथांमोना पाट्टा हा मोनदों बेयो जोबोद दुखुनांथाव। आरो बेयाव जों सानदों जे 44 जन बेनि गासिबो फाइल नाम्बार आरो बिनि लिस्टआ जोंनियाव दंफैयो। दा बेफोरबायदि हालोदा दिनै खेबसे नङा खेबनै नङा गोबांबार जाबाय। दा थांनाय समावबो बिथांमोना गोबां नन ट्राइबेलफोरनो लेन्ड एलटमेन्ट होदों, जाय 2016 पेन्डिं लेन्ड इस्युमोन, जाय बे थांनाय 2016 उनावहाय बिथांमोनहा हा पाट्टा मोनाखैमोन, ट्राइबेलफोरनि हाखौ बायनो मोनाखैमोन। नाथाय थांनाय 2021 1 जानुवारियाव लेन्ड मेलानि थ्रुयै नन ट्राइबेलफोरनो गोबां हा होदों आरो बे गासिबो डकुमेन्ट्सआ जोंनाव दङ। आरो दा गोदानै जिहेतु माजबाट सार्केलावहाय जिहेतु ट्राइबेल बेलेन्ड ब्लक गोलैयो आरो दानि 6 सिडिउलावहाय दि कास्टलेन्ड हाखौ गुबुन नन ट्राइबेलफोरनो दिनै 44 जन 40 जननि बारा बिथांमोननो दिनै लेन्ड एलटमेन्ट होदों। दा दिनै जोंनि बिटिसिनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथांखौ जों सोंदों, जिहेतु बिथाङा दिनै हा हुनि थाखाय हा हुखौ रैखाथि होनो थाखाय गोबां सम एनडिएफबिनि जानानै बिथांमोना सोमावसारदोंमोन। नाथाय दिनै पावाराव थानानै गोहोआव थानानै दिनै बिथांमोना दिनै 6 सिडिउल ट्राइबेलफोरनि हाखौ जिहेतु भारतनि संबिधानावनो दिनै बिथांमोना मोनामोन, नाथाय बिथांमोना दिनै मा खालामनो सानदों, बिथांमोना स्पष्ट जोंनो क्लियार होनांगोन। आरो जोंनो मोनफ्रोमबो बनसुनि दैदेनगिरिखौ आं खावलायदों बे मिडियानि गेजेरजों जे नोंथांमोना मोनफ्रोमबो रेभिनिउ सार्केलाव दिनै हानि इस्यु जि जेंना जानानै थांदों बिनि सायाव आरटिआइ होनांगौ। आं गोख्रों भाबै जोंनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ आं अर्डार हरो। आरो बिनि गेजेरावहाय सोरबा अफिसार्स, सोरबा मिनिस्टार, सोरबा दिनै मण्डलफ्रा इनभल्भमेन्ट दंब्ला बिनि दायनि साजाखौ बिथांमोना लाफानांगोन। दा आं बनसुनि जानानै गुरैयैनो खावलायदों जे बे इस्युआ दिनै हानि इस्युआ दिनै जोंनि बर'नि गिदिरथार इस्यु। बे इस्युनि थाखायनो दिनै आलादा रायजो सोरजिनो थाखाय गोबां आफादा दिनै आन्दलन खालामदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना बे समायसाखौ पावाराव फैनायनि उनाव सरकार दानायनि उनाव बिथांमोना जेबो दायथ' लायाखै। बे दिनै लाजिथावथाव आरो दुखु मोनथावथाव। आरो बर' माहारियारि फरेस्ट आफादा दिनै बिनि सायावनो जों गोख्रों भाबै जों दायथ' लागोन। आरो सोरबा इललिगेलि सोरबा मण्डलानो जाथों, सार्केल अफिसार्सआनो जाथों, सोरबा पुलिसआनो जाथों, सोरबा मिनिस्टार्सआनो जाथों, सोरबा एमएलएआनो जाथों, सोरबा इनभल्भमेन्ट दङब्ला बेवहाय जों खुनु कनसिडारेसन होनाय जानाय नङा, आयेननि बेबस्था लानाय जागोन। गोजोन्थों।